आङो कन्टिनिउआसलि दाख्लिनिफ्रायनो बे खोथाखौनो आङो मोनथिहोगासिनो दङ आरो दुखु मोनसे दङ गाव मोनाखैब्लाबो आंनि लोगोफ्रा मोनाखैब्लाबो मोननांगौ मानसि गोबां दङ जोंनि नोजोराव बा मानगोनां प्रमद बर' बिथांनि नोजोरावबो मोननांगौ गोबां मानसि दङ नाथाय बिथांमोना मोनालासिनो न'खरनि ओंखामखौ न'खरनि मानसिया मोनजायालासिनो खुरखानानै दोननाय ओंखाम ओंख्रिजों खुरखानानै दोननाय जानोसैल' बाखि बे जानो गोनां आदारखौ न'खरनि मानसिया मोनजायालासेनो बा गावनि न'खरनि मानसिनो जाहोआलाखिनो लासेनो गुबुन मानसिया जाहोनायाव बै न'खरनि मानसिया निरासा जानो गोनां जादों उखैनो गोनां जादों नोरजिया जादों लोरबां जादों बिनि थाखायनो दिनै दुखु मोनसे दङ आं मोनजायाखै नोंथाङा मोनजायाखै जाय न'खरनि मानसिफोर दङ बिथांमोना मोनजानायखौ आं लुबैदों नाम्बार वानाव जोंहा एकर्ड खालामनानै फैनाय एक्स एनडिएफबिनि मेम्बार जायफ्रा कर्मकर्ताफोर दङ अदेस्यफोर दङ गोबां खस्थ' सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै फैनाय मानसिफोर दङ बिथांमोनखौ आङो मोनजानायखौ लुबैदों दे आरो फारसेथिं जायफ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोनानै गोबां सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाय दङ बिथांमोनाबो न'खरखौ गारनानै गथ' गथायखौ दोनथ'नानैबाबो एबसुनि आन्दलनाव गथै बारसोमजोबनानै मोनसे सोलायनायनि परिबेस लाबोनायनि थाखाय बिथांमोना सानदोंमोन बेथ' खोथाया गाज्रि नङामोन नाथाय दिनै सोलायनायजों लोगोसे मानसिनो सबनिसे गोनाङानो जादों थांना थानायाव अनलायनाय मोजां मोननायजों लोगोसे थाखा फैसा दा नों बे बुस्थुखौनो गावनि न'खरनो जाहोनो गोनां आरो जानो गोनां बुस्थुखौनो जुदि नों गुबुन हादरनि मानसिनो जाहोयोब्ला नोंनाव दुखु मोनसे बे थाखागोन बे साभाबिक बेनिखायनो आं नैबे लेखाखौ नोंथांमोननि सायाव बुंबाय थादों सासे मानसिनि जुदि 110टा खामानि जुदि होनो हायोब्ला गोबां एक्स एनडिएफबि बिथांमोना हालाय हाफाय जानो गोनां जादों दं केसनि थाखाय दिनै थाइसे फैसा बिसोर नागिरना मोना केसनि थाखाय दिनै गभर्नमेन्टनिफ्राय रावबो इएमजिएम एमसिएलएआ केसनि थाखाय रावबो फैसा मोनाखै बेयाव आंहा रेकर्ड दङ दिनै रावबो दिनै एबसुनि दैदेनगिरियानो होन सोरबा गभर्नमेन्टजों थानाय सोमोन्दो थानाय दैदेनगिरियानो होन थाइसे फैसा केसनि मुङै दिनै बेहाय मोनाखै बे आंहा प्रुफ दं बेनिखायनो आं बुंदों जुदि गुबुन मानसिया जानायाव जोंहा मानो दुखु गैया जानो 110टा खामानिखौ कौटि कौटि जुदि गुबुना जाबाय थायोब्ला दुखुआथ' थाखागोन बेनिखायनो आं बुंदों नोंथांमोना सों प्रमद बर' सानियाव नोंथांमोना सों प्रमद बर' सानियावबो थांनो हायो सोरबा हाग्रामा सानियावबो थांनो हायो सोरबा गोबिन्द सानियावबो थांनो हायो सोरबा फेरेंगा सानियावबो थांनो हायो सावरायगा सानियावबो थांनो हायो बेफोर खामानिखौ सोर होखो एसेबां मुगैथाव खामानि जेराव खस्थ'आ सोरबा खालामबाय जाबाय सोरहाबा बेखौथ' रावबो हयज' खालामनो हानाय नङाना आं हाया गुबुना मिथिया बे खामानिया गोबिन्द सारनि डिपार्टमेन्टनि गोबिन्द साराथ' मिथिया बेखौ प्रमद बर' सार बिथाङासो खालामदों मानो मिथिया बिथांनि मानसिफोरा मानो मिथिया बिथांनि मानसिफोरा मानो मोनाखै एबसुनि एक्स दैदेनगिरिफ्रा मानो मोनाखै आं बेखौसो बुंबाय थादों जों मोनजायाखै बुंनांगौ गैया नाथाय गावनि मानसिफोरा मोनजानांगोन ना नङा होमबा बेनिखायनो सों एसेबां एथ' खामानिखौ बोरै होनो हाखो नों मिडियाफोरासो नङा होमबा सों दा बेफोरबायदिनि थाखायनो आं बुंदों जे अकल मिडियायावल' बुंबाल' जाया होननानै आङो मिथिं दावथिङावबो बुंदों इउपिपिएलआ जुदि आंखौ दिनै लिंहरोब्ला बिटिसिआव मा जादों मा जायाखै जुदि आंखौ लिंहरोब्ला आं बेयावबो थांना बुंहैयो बिजेपिनि मिटिङाव इउपिपिएलआ दिनै बिजेपि इउपिपिएल गभर्नमेन्टआ बिटिसिआव मा खालामगासिनो दङ बेफोरखौ आं बुंहैगोन सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि मिटिङावनो होन इउपिपिएलनि मिटिङावनो होन बिपिएफनियावनो होन आबोबनियावनो होन बर' साहित्य सभायावनो बिएससियावनो होन गासैबो प्रग्रामाव आं बेफोरनि सोमोन्दै गासैखौबो बुंगोन आंथ' दिनै पलिटिकेलाव गैया नाथाय आङो दङ सोमोन्दोखौबो आङो मोजां मोनो नाथाय आं सैथो खोथाखौसो आं दिनै बुंगोन दे आं बेखौसो बुंगोन नंगौ जाय आनन्द होननाय बिथां आदाया स्पर्ट्सआव नै दङ थांनाय 2022 मायथाइनि 22, 23, 24 आरो 25 मार्च 2022 नि बिथांमोना नैबे 58 पस्ट 58 भेकेन्ट पस्ट जाय भेकेन्ट पस्टखौ बै समाव बिपिएफनि समावनो थिग खालामनाय जादोंमोन होनोल' बाखिमोन अब्लाबो दे दावबायसा बर' बिथां सार स्पर्ट्सनि इएम बिथांनि दैदेननायाव बे एडभार्टाइजखौ होनानै बिटिसि गभर्नमेन्टआ 2022 मायथाइनि 22, 23, 24, 25 मायथाइयाव इन्टारभिउ फाथिबाय गोबाङा पास जाबाय गोबाङा थालांबाय बे पास जानाय
केन्डिडेट बिथांमोना एपइन्टमेन्टल' राननो बाखिसो एपइन्टमेन्ट रानगोन जेब्ला प्रमद बर' बिथाङा फाइलखौ एप्रुभ खालामगोन नाथाय जोबोद दुखु गोनां खोथा 1 बोसोर बारलांबाय मार्च एप्रिल मे जुन जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मार्च आरो दा मा सफैखो नभेम्बर 1.5 बोसोरनि उनावबो बिथांमोना बे एपइन्टमेन्टखौ राननो हायाखै मानो रानथ' हानांगौमोन ना मानो राननो हायाखै प्रमद बर' बिथाङा बे पास जानानै थानाय जायफ्रा दिनै स्पर्ट्सआव पास जाबाय जायफ्रा स्पर्ट्सआव पास जाबाय बिथांमोना पास जानानैबो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनाखै एसेबां दुखुनांथावना आरो दा बे इन्टारभिउ जाखाजोबनाय मानसिफोरनि केन्डिडेटफोरा एपइन्टमेन्ट मोननो थानायखौनो केन्सेल खालामनानै दा गोदान एपइन्टमेन्ट होनो थाखाय इन्टारभिउ फाथिदों बे मोनसे बिपद गोनां रुल्स नङा होमबा माबायदि एक्सेप्ट खालामगोन जे बै पास जाना थानाय एपइन्टमेन्ट मोननो गोनांफोरा प्रमद बर' बिथाङा मानो सिगनेचार होआखै मानो पास खालामाखै मानो एप्रुभ खालामाखै माब्ला तारिखआव प्रमद बर' बिथांनियाव थांदों माब्ला अफिसारनि सुहि जादों एपइन्टमेन्ट राननोल' बाखि बिनि डिटेल्स आंनियाव दङ आं बुंगोन होननानै सानदोंमोन नाथाय नोंथाङा दिहुननायखाय आं डकुमेन्टआ दंखायोसो मा डकुमेन्टस नांगौ आंनियाव गासिबो दंजोबो नाथाय अननानैनो आं किसुमान खोथाखौ बुङाखै दावबायसा बर' बिथाङा गोरोन्थि मावदों होनना आं बुंनो सानाखै बिथाङाबो दे आंनि मानसियानो जोंनि मानसियानो बिटिआरनि मानसियानो 58 जोंना फिलाप जाथोंसै होनना इन्टारभिउ बिथाङा फाथिबाय नाथाय एप्रुभखौ सोर खालामाखै प्रमद बर' बिथाङासो खालामाखै प्रमद बर' बिथाङा जुदि दिनै एप्रुभखौनो खालामाबा दावबायसा बर' बिथाङा बोरै एपइन्टमेन्ट होनो 3rd ग्रेड 4th ग्रेडनि खोथाखौ आं जेबो बुंला स्पेसियेल आं साननैसोनि उनाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो आङो बुंगोन जिखि जाया बै नैबे स्पर्ट्सनि दा इन्टारभिउ होनायाबो बिपद गोनां बै इन्टारभिउआव पास जानाय एपइन्टमेन्ट मोननो गोनां बिथांमोना जुदि हाइकर्ट खालामना होयोबा मा जागोन जोंहा लकसन जाया होमबा बे मोनसे इसु जानानै थाया होमबा बे लामायावनो थांगासिनो दं दै बुंबायनो सासे आदाया बिदिनो थांगोन स्टार्ट जाहांबाय बेबायदि आरो घटनाया आङो बे फरेस्टनि दंफां दाननायनि सायाव जोंहा जिहेतु मानगोनां फेरेंगा सार बिथाङा बिनिनो मुरब्बि फरेस्टनि नाथाय आं मालाबा सानो सासे सुप्रिम सेक्रिफाइस खालामबोनाय हारिनि थाखाय नांबोनाय एनडिबि एक्स-बिएलटि बिथांमोननि सेक्रिफाइस आलादा बेनिखायनो आङो फ्राय बिथिङाव आं एनडिबिनि सोमोन्दै रावखौबो सोंखारिनो आं समाया होनना गावखौनो सानो दै सेक्रिफाइस आलादा जिहेतु अब्लाबो बुंनांगौ समाव आं मालाबा बुंगोन बिथांमोना आंखौ गोरोन्थि साननो नाङा फेरेंगा सार बिथांनि आं मोनसेल' खोथाखौ बुंगोन थांनाय माबायावहाय जुननि 9 तारिख जुननि 9 तारिख फेरेंगा सार बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टखौ बासायनो थाखायनो गावनि मानसिफोरखौ मेनेजमेन्ट खालामनो थाखायनो बिटिसि सरकारनिफ्राय फेरेंगा सारनि नाजानायाव फरेस्ट बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्स होननाय मोनसे प्रप'जेल होदोंमोन बे हाजो सेरनि फरेस्टफोरखौ बासायनो थाखायनो बे प्रप'जेलखौ होनायाव जोंनि बिटिसि सरकारनि दैदेनगिरिफोर प्रमद बर' बिथांजों लोगोसे गासैबो दंजोबो बुंदों जे अन्नानै जोंनि बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्सखौ एप्रुभ खालामना हो बे माबाखौ प्रप'जेलखौ जे जों फरेस्टखौ बासायनो हानाय बायदि नाथाय आसाम गभर्नमेन्टनि मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा बिथांनि बे प्रप'जेलखौ डिलेट खालामदों डिलेट दाया सोरनि नङा होमबा दाया सोरनि फेरेंगा सारनि ना आसाम गभर्नमेन्टनि ना प्रमद बर' सारनि गभर्नमेन्टनि नों मानो हायाखै फरेस्ट प्रटेक्शन फर्सनि एप्रुभ खालामनो गभर्नमेन्टआ सोरनि नङा होमबा गभर्नमेन्टआथ' बिथांमोननिनो मानो हायाखै नों मानो डिलेट खालामजादों दाया सोरनि आं बेखौनो बुंबाय थादों इउपिपिएलखौ नाख्रेबनानै सेप्ता खालामनाया सोर आं बेखौसो बुंबाय थादों अब्लाबो नोंथांमोना दिनै बाहादुरियाव दङ दिनै जानांगौ घटनाया जागासिनो दंफां दानदों सोरबा हाहैदों सोरबा बबेबा कमिटिनिफ्राय दोङो रायजोआ बुंदों नङा सोरबाया बुंदों नंगौ दायनिगिरिया सोरनि गभर्नमेन्टनि नङा होमबा थाङै थुङै नों जुदि सोरबा पलिटिकेल एगेन्स्ट पार्टियानो दानहैबाय दानहैनो हादों बोरै गभर्नमेन्टनि दाय जाया होमबा बेखौनो आं बुंदों गासैनिबो दायनिगिरिया गभर्नमेन्टआनो आरो बे गभर्नमेन्टखौ जुला खालामनाया सोर बिजेपि गभर्नमेन्ट नङा होमबा बिथांमोना बुंदों जोङो डाइरेक्ट एपइन्टमेन्टसो हरगोन नोंसोरनि प्रप'जेलनि मथे जों हरा डाइरेक्ट जोङो मा होनना बुंगोन सेकेन्ड निउलि माने 3rd बेटालियन हरनासो जों प्रटेक्शन खालामगोन होनना बुंदों आंयावनो लेखाया दं दा गतिके बेनो मावनांगौ गोबां दङ आंथ' आरो जिरायनाय गैया मावलांबाय थागोन आं बुंखाबाय सोरनो लिङो
मिटिङाव आं बेयावनो थांगोन गुतै डकुमेन्टस लानानै आङो बुंगोन